जोंनि क'क्राझाराव फैगौ 5 आगस्टआव जानो गोनां डुरान्ड कापनि प्रिपारेसना अलमस्ट फिनिश जाबाय आरो दिनै बेखौनो जों फाइनाल चेक खालामदो कालचारेल प्रग्रामनिफ्राय लानानै गासैखौबो चेक खालामदो जोंनि जि गेलारि बियो प्राय 12,000 केपासिटिनि गेलारि बेयाव जाबाय आरो आगोलाव थाखानाय 2,000 केपासिटिनि गेलारि प्राय 14,000 इयाव मानसिफ्रा जिरायनानै गेम नायनो हागोन आरो गुबुन माखासे कालचारेल आइटेम आर्मिनिफ्राय माखासे बिथांमोननि सुखय बिरनाय हेलिकप्टार बिरनाय माखासे हाबाफारिफोर दङ बेफोरनि गासैबो प्रेक्टिसा दिनै जाजोबगोन बिनि उनावनो माबाफोर एसे इमप्रुभ खालामनांगौबा खालामगोन गुबैयै आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनै क'क्राझाराव एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन डुरान्ड काप फुटबल जानाया जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि आरो बेवहाय भारतनि डिफेन्स मिनिस्टारा फैनानै इनागुरेसन खालामगोन बेबो जोबोद मोनसे गिदिर बाथ्रा दा नंखायनो जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय नाजादों आङो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जाहाथे क'पारेट खालामो जोंनि सरकारल' नङा गासैबो क'पारेट खालामनानै बे जारिमिनारि जोंनि बड'लेण्डनि केपिटेल क'क्राझाराव जे डुरान्ड काप जागोन बेखौ जाहाथे साक्सेसफुलि खालामनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायदों टिकेटआ फार्स्ट डे खालि फ्रि दङ उननिखौ जों आर्मिफोरजों रायज्लायबाय थादों मा सिस्टेमाव खालामनाय जायो नाथाय फार्स्ट डे खालि फ्रि दङ फ्रिबाबो नाथाय जिखिनि सिट केपासिटि एबा आरोबाव जों गोदान जायगा जेराव बर'नो नाजाबावदों बेखिनि केपासिटियावसो जोङो मानसिफोरखौ फज'नो हागोन दा नंखायनो जोङो रायज्लायबाय थादों आर्मिजों जोंजों आरोबाव बेसेबां बारायबावनो हायो बेखौ जों नाजागासिनो दं 50,000नि केपासिटिल' गैया गुवाहाटियावबो गैया गुवाहाटियावबो क्रिकेट स्टेडियामफोरा 25,000 30,000नि बारा नङा दा नंखायनो बेथ' फिसा स्टेडियाम नेक्स्ट ओंखायनो जोङो मोनसे गिदिर स्टेडियाम क'क्राझाराव लुनो नागिरगासिनो दङ फैगौ देग्लाय बोसोरनि जोबनाय फारसेथिं लुनायनि खामानिया स्टार्ट जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो अब्लानिया क'क्राझारावबो 25,000 to 30,000 केपासिटिनि मोनसे स्टेडियाम जागोन टिकेटखौ जिखिनि रायजो राजानो हगारनाय टिकेट बेखौ स्पर्ट्स जोंनि जि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सफोर दङ बिथांमोनजों रायज्लायनानै माखासे सिस्टेमाव दा बेलासिनि गेजेराव फोरमायनाय जागोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव